NEP 2020 rongni amjokmungni form fill up khlainani bagui second semester de fourth semester BA BSc BCom rokni amjokmungni form fill up khlainani bagui notification sokpai kya जों पहिला फर्म फिल आप खालायनानै डेट हंगाय 14 तारिख आगस्ट 2025 4टा PM नि सिमुं त्रिपुरा इउनिभार्सिटीनि वेबसाइट खुलुकजाकनाय हंगा with fine 22/8/2025 without fine jabo with fine hंगाय 24/8/2025 hंगाय जों लास्ट जों कलेजाव सबमिट खालायनानै हंगाय जे फर्म फिल आप खालायजाकनो 29 आगस्ट 2025 जों कलेजाव सबमिट खालायनाय मो हंगाय NEP नेशनल एडुकेशन पॉलिसी 2020 रंगनि आमजोगमुंनि फर्म फिल आप रां रक बुसुक नां आबो हंगाय ताबुखानो नोटिस हिजायाखो आबो हंगाय जतनो जानजानि कलेजाव नोटिस हिनाय रां बुसुक नां आबो जानजानि कलेजाव नोटिस हिगाय जे कलेजनि नोटिस फायो आं कलेजनि नोटिफिकेशन सकबाय के हंगाय आं नरनो रिनाय ओमफ्राय खाना रकनि सिमुं खाना 15 तारिख आगस्ट 2025 रकनि सिमुं फर्म फिल आप खालायमानो 3-4 PM नि सिमुं चेंगजाकनाय सारिखनि 4 PM नि सिमुं वाइसेबेनो 24 तारिख जरा हाइगेनो रक बुजिवै मां खाना हनै खा खालायो आं हाइगेमो भिडिअ नो शेयर खालाय रिदि नरनि बायप संनो जतनो हामबाय।